हले दिनै थाइजौखौ थिगसे जाथार आं हले बारा जानो हायाहाय आयु आंबो बारा जानो हायाहाय आंना दाख्लै जानायानो दासिमबो हादों आयु फाग्लिया बिबारियाबो न'आव दंना गैया मिथियाहाय गैयाबाबो थाइजौखौ हाननानै जाबोथारगोनहाय आङो आं गाबज्रि हरलाहाय नोंसोरनो गाबज्रि हरदो ओइ बिबारि ए माथो लोगोफोरसो फैदों फै जिरायफै दे लोगोफोर जिरायदो मासे गोबाव जानाय नोंसोरलाय फैनायाव नेनानै आं मिंलायलांबाय बेनानो फाग्लिनिया देलना गोबावथार जादो आंसो मिथिगो आं हाबा मा ओइ लोगो जों हले ओरैनो फैयाखै देहाय नोंखौ खस्थ' होनोसो फैदों माबायदि खस्थ' दे आं हानायमानि मावना जागोन थै लोगोआ मालाय जेरावबो आखा फाखाखा मावनाय दांनाय दानाय लुनाय गायनाय फुनाय नाहा मैहा बाख्नायनो जायगायानो गैलायलांला मुङानो बिबारिखा बिबार बादि समायनाखा मालाय जोंहासो फाग्लिया बिनिफ्रायथ' बांद्रायथार दे जाबाय दे दानिया जोंखौ थाइजौ खाजिया जाहोदो र' बिदिबा लोगोफोर आं नोंसोर थाइजौखौ लाना फैयिनि थाथ'दे होमब्ला थाब्लाबोहाय आंना जानो लुगैनाय होनथारला दे लोगोफोर थाइजौखौ लेंफैदो आं हले खामफ्लायाव जनो हायाहाय सेराव जगोन आंहा दे नोंहालाय बहाथो खामफ्लायाव जिरायनो हानो बहाबा देलनायासो गाज्रि जागोन बेनाबाथाय खालि सेलफि लानायल' मैनाथि नायलाय बेखौ हाय बेनासै ओइ लोगोफोर मालाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव फरायसा फरायसुलिफोरा जोबोद मोजां पारसेन्ट लानानै पास खालामसो गारदोंनो जोंनासो मा जायोहाय आंनाथ' जेबो गैखायाहाय लोगो थोरसि लथायावसो लेटार मार्क लाना पास जागोन खोमा फाग्लिया दे बेवहायबो गोबां रां खामायनानै जानो हायो दानि जुगाव बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसि नागिरनानैसो मोनलायलाङा जालायबाय बिनिया खालि मबाइल नायनाय थांना थानायनि राहाया साख्रि लानायजोंल' नङा गोसोब्ला जेरावबो रां खामायनानै जानो हायो मोसानाय मेथाइ खननाय दानाय लुनाय एम्फौ फिनाय अमा फिनाय बायदि थारैनो नंगौथ' आरो लोगो मानसिया गोसोआव जेब्लाबो नाजानाय आरो थांखिखौ लायोब्लानो जिउआव देरहासार जानो हायो बेनिखायनो जों गोसोखौ दाद खालामना गाज्रि साननाय गाज्रि हुदाखौ
स्राब गानना मोजांखौ बरायनानै खामानि मावनो नाजानांगोन। जादोहाय लोगोफोर बेखिनिखौनो। आयु माथो अखासो हाबाय। थौ खामसालियावनो थांसै। हेल' एसे गोबाव सोरजों बिजि जायामोन? बिदिसो बिदिब्ला नों आंखौ एसेबां दिन मानोथो ओरैनो गोसो थोफ्लाबाय थायामोन? मा बिब्दिसो नों बायदि सेंग्राया आंहा सोरगिदिं जोबनो गैया। मा सानदों नोंलाय लाफा? दोन दिनैनिफ्राय आंनो फन दाहरसै बुंखाबाय हले। मा जालायखो? मानि फन दाहर जालायखो? ना गुमैयासो रायहरबाय नामा? हालाहाय नोंजों। नोंसोरबा हालाखौसो नुदों, आं हाबा मा जादों? दे जेबो नङा दे। मोजां मोनलायनायाव बेबायदिया जाखायो। मानोना जिउआव गाबनाय मिनिनाय मोननैबो दंखायो। बिनिखायनो माब्लाबा सुखु आरो माब्लाबा दुखु जायो। ओइ हाबायाव हले आंखौबो लिंथारनांगोन दै। आं हले जाथारगोन दै। ओइ लोगोफोर थौ थांनोसै। थौ होमबालाय थांसै। दे होमबालाय थांनोसैबोलाय।